जोङो दिनै बड' फ्रेसार्सआव मा होनो 2021 नि राङापारा कलेजाव जोङो दायो बैयाव सारा मा होनो सेरजाजों मेथाइ खनगोन हा ओमफ्राय जोङो दा इयाव मोसानो थाखाय रेडि जागासिनो दङ ओमफ्राय सारा माने बहुद इन्ट्रेस्ट मा होनो गोमोथाव माने सेरजाजोंनो बिराद गोसोखौ माने दुंग्लाव होदों आरोना जोंग्लाव होदों माने एकदमबारे मोसानो जाथारदों दायो मोसानो थाखाय जोङो रेडि जागासिनो दं माखासे सिख्लाफ्राबो गासैबो रेडि दंना आंनि माने राङापारा कलेजनि एक्ट्रिसाबो रेडि दंबावो जोंजों मोसानो लोगोसेनो प्रेमा बिनानावाबो दङ मोसानो थाखाय रेडि लोगोसेनो जोंहा अजय देबगन अजय नानि जोंनि नानि आरोना बेबो दङ माला माने मोसागिरिफोरा माला माने दामगोन बेखौसो नेगासिनो दङ जोंनिया दोनो गासैबो नेगासिनो लोगोसे आंबो मोसागासिनो लोगोसे आंबो मोसाफानोसै नोंथांमोननो नायलांबाय दा मोसागासिनो दङ মানুহে যদি Banuke मा होनो बहुद
गाजा गोमजा खालामगासिनो दङ दायो